खारलायनो हायैसो दङ ओरैहाय माने सावनायनि औ जायै मोदोमफ्रालायला जाले अमा जेरै मानसि जेरै ओरैबो नुवाखै नै बुगारलाबायजोब्बाय अमा जाजायै बर'नि जाला जायो आखला गैया ओरैबो नायसै थोरसिसे जाखांबाय बिसोरो खनाजों जागासिनो दं नै बे ओंखाम संग्रामोन नै तामिलनाडुनि बेलाय नै दहाय सावजेननायनिफ्रायनो जाबाय आरो दा होबावबाय नै दाउ बेदर अमा बेदर दालि ओमफ्राय बेलाय माथोलाय सामब्राम कबि केरेट सालाद नै बेदर सावग्रा नै जोंनिया सासे इउटुबारा जाबायनो नै ओंखाम लाबाय नै जे आदाबा खानो नागिरदों नै मोनसेबावसोनो नै गामि बायदिसो जायगायालाय बिराद मोजां थान्दाद्राय नङा आरो तामिलनाडुना एसे गरम ओरैबो खावसे जारलादोंसो नै ओंखामा औ नै दिनै पार्टि दङ जोंहा पार्टिया जोबनो गैया गामिब्लाबो मा होनो गामि बायदि टेनसन गैया तामिलनाडु बर्डार नङा तामिलनाडुनि एसे बिथोरावनो जाफैबाय आरो औ तामिलनाडुआवनो नै जोंहा जालाबो फुङोबो रोङा मानोबो रोङा ओरैनो जायोल' बेनो नै फास्टरनि न'आ आरो गेन्द्राद्रा जागासिनो दंबावोसो नै बेदर नांबावगौ ना मागौ खोन्था मानांसिगोन आं बेदर रानाखैलै ओरैबो नै जालाबो रोङा मानो रोङा फुंहांबाय फुंहांनायालाय